मानो आदा होननांगौब्रा डाइरेक्ट गुमैखौनो लिंखादो गुमै होनबानो जाबाय औ डाइरेक्ट गुमैखौनो होनखादो जों सानैखौ हाब बोजोंथो बेरायनानै फैगोन नोंसोरलाय आदा जोङो शपिं मलाव शपिं खालामनो थांदोंमोनहाय ओमफ्राय बेयावनो जा गोबाव जाबोबाय जोङो ओमफ्राय शपिं खालामफुबाय थानायावनो माबाबाय आरो दे होमबा उनाव रायलायसिगोन नामा गुमैमोन आं थांनोसै आंहा एसे खामानि दंमोन हो दानो थांसैबो आरो दसे थाबाव नांथ'ला दे उनाव थासिगोन दे आयौ बेबि सना मानो थांनो नागिरखो नोंलाय दानो इसिबां हाखु दाखु नाङा दसे थाथ'बावना उनाव थाथ'नोसै खोमालै आं एसे उसुबिदा मोनोलै सना थांग्रोसै जासिगोन दे होमबालाय खाथ्रालै नोङो हायना मा खाथारल' जानांगौ नांबायानो नुबाय नोङो आं दाखालि नोंखाथारदोंमोन मुलाखौ आं बेखौ फस्थायनोबा बमब्रायनोबा एखेबारे आंल' नांखागोन होननानै जालाव नुबाय दा मुला नोंथ' होननाय जादोंमोन ना ओमफ्रायो बेयो नांनाय नङा होननानै दा नों मा खालामो नांबायानो नै मिथिबायना आरो आं नोंसोरनो खिथानाय बायदिनो नुबाय आंनो जानायखौ आंनि बिदा होननानै इन्ट्रडाक्सन होखाबायानो मानिबायलै जों नोंखौ मिथिबायना आयना मारिबाय ओमफ्राय मा लाबोखो बाबाहाय मुला मिथिबायना आङो जि शपिं खालामखाबाय एकदमबारे जि फ्रि होखादों नालाय आं जा शपिं खालामना फैदों ओमफ्राय माबा मोनसे मा होनोमोनलाय नै नोंनो आङो गोमो आन्डारवेर नांगौ होननायखौ लानानै फैबाय ओमफ्राय थास'निखौसो जि नागिरबाय आङो घरिखौनो मोनसेबो मोजां मोनैनि ओमफ्राय लायालासिनो ब्लद आहाय बिदिजों बोरै जानांगौब्रा आंनिखौबो लाफानांगौ ना नोङो होद जालिनिजों हायना जाम्बालाय खनसेयानो बेफोरबायदि लायोबालाय एसे दाम नांगोन ना घरिखौलाय बे गथ'फोरनि घरिखौलाय बोरै दाम खमैनि 300 थाखानिखौलाय लानानै फैनांगौ जाखो एसे ब्रान्डेडखौ लानानै फैगोन बाल आङो सानैसो नेथ' नोङो आया बोरै इसिबां नेथ'बाय थानो हानांगौब्रा आंलाय मिथिबाय बिदिबा जानाय नङाना आरो नोंसोर साननाया आंखौ बिराद बखिलै आं लेट जानायनि ओमफ्राय होनबालाय माथो घरि बायनानै होफैया होफैगोनब्रा होफैगोन एसे दैज' हम आं हरै दै हमनो हाथारलै आंना आन्डारवेर गोमोआ बोरलै नैहाय नैबेनो नै लादो गोमोथार माथो बिदिखौसो गाननो जाहैबाय हिनजाव सुरिनिसो द्रे खालारानो हिनजाव सुरिनि जा मानै जा सिङाव थानाय बुस्थुखौलाय सोनुबाय बायब्रा थास' बोरो माथो हिनजावफोरनि बायदिसो नुदोंलाय मा हिनजावफोरनि आन्डारवेरनिसो दङ जानो बियो माथो गोमोमो गलाब बिबारसो दङ नामालै फाग्ला थास' गैयाहाय मा बेफोरबायदि गलाब बिबार थालायलायनांगौ जाखो गोदाव सोराव होनबाय थागोनहाय नै मुला थाब लाहर आं दांबाय थानो हाहैबाय आं दांबाय थानो हाया हौवाफोरनि जिनिसफोरखौ दोनि गोथारसै आं र' अबेसे थेंकिउलै हायना मिथिबायना आन्डारवेरानो गैथारामोन आंना लाबोफानायनि थाखाय बिगुरा बिदि खालारखौसो फसायो आरो गोमो सिख्लाफोरनिसो खालारानो सयथिबो है थास' नोंबो गोदाव सोरावसोहाय मा सिख्लाफोरनियानो जा मायानो जा गानजाबानो जानायफ्रानोलाय नोंबो थास' हाथारो दे हिनजावफोर बायदि नाख्रा खालामबाय थानो हिनजावफ्रासो नोंनिफ्राय माथो खमसिन नाख्रा खालामोलाय नै थाङै थुङै आंनावसो ज्रावना हायना एनिवे थास' थाथ'हाय आंबो रुमाव थांनानै एसे फ्रेस जाहैनि आरो साननानै लानि नेक्स्टआव मा स्टेप लानाय जायो लागाव जोंनाव माथो जालाव नांहांबायानो नायलांदो रायजोफोर एबारनिफ्राय जों मा खालामो आफा जोंखौलाय मानो बिदि लाइन गसंबाय थानाय बिदि खुगा जंफ्लिफ्लि जालायनानै नायबाय थानांगौ जानो जोंना अनजालु बिफाया मानो जोंखौ बेफोरबायदि नायबाय थादोंथाय हाय बिफा आरो मा खुगा जंफ्लिफ्लि एन्जर सिखानि बायदि जालायलायनानै मानो बेफोरबायदि नायबाय थानांगौ जाखो बिफा माबा मोनसे खालामदो बाल जों गसंबाय थानो हायाना आरो अननानै जोंनि बे माबाखौ एसबि एकाउन्टखौ ब्लक खालामनानै होनायफोरखौ खुलिफिननानै होदो बाल मानो ब्लक खालामा नोंसिनि एकाउन्टखौ माथो खुलियानो दंखायो नोंसिना नङालै आफा मिथिबाय दा जोंना गासिनो फिसाथारनो बे एकाउन्टआव खुलियानो दङ ओमफ्राय फैसायानो गैयाना जोंनाव ओमफ्राय नोंनि एकाउन्टआवसो बुरजा दंथारोमोन ना ओमफ्राय नोंनि एकाउन्टखौ खुला खालामफिनदोब्रा आफा अननानै आं अननो रोङा आं अन्थाइ बिगासै मा खालामामोन नोंसोरो मा खालामामोन गोसोआव दं ना आरो गेजेराव सैमा अमाफोर बायदि सैमाफ्रानो नाङा नोंसोर साथामा सैमायानो नाङा मानो मालाय सिख्ला बुलायो नोंसोरो मानो बुहैनांगौ गियान होनायानो थोबसेबो गैया नोंसिनाव आयु अनजालु बिफा मानो बेफोरबायदि मुला फैदों नोंलाय जोंनाबो रागा जोंनानै माबा हमथानो हायिनिसो बोरैबा जालांदोंहाय मानो बेफोरबायदि साननांगौ जाखो औ आफा जोंखौ अनदो बाल जोंखौ बे खेबसेनि थाखाय निमाहा होदो मा आखलबोथ' मोजां दोनथ' नोंसोरो
मारखौ रावबो गैखासो थानायमोनब्ला माथो आंखौ भिडिअ खेबनानै हगारनानै भाइरेल खालामगौमोन मोसौ बोराय गांसो गोरलै जानो नागिरदों होननानै आफा ओमफ्राय नोंहाबो मानो बेरायहैनांगौ दे ओमफ्राय जोंबो माबा माबि सानफ्लांलायलांबाय ओमफ्राय मा खालामनो दे मा मानसि जानाय फार्माव थांनो मोनो नामा बिराद रागा जोंनो ओंखारबाय आङो आयौ है मा जाबावनोथाय नोंसोर सानैबो सान मोजाङै मिथिबायना प्रिया आरो एरगा प्रिया नोंखौथ' आङो सिगाङावनो होनखाथारदोंमोन हौवाफोरखौ मोजां मोजां नायनानै गोसोथो होननानै हौवाफोरखौ मोजाङै गोसोआसै दाना मोनबाय दा हनै बिफाया एकाउन्ट ब्लक खालामनाय लोगो लोगो गोरिबफोरबायदि हान्थु खरायनांसिगोन बायदिसो मोनखाबाय आङो मोजां मोजां बयफ्रेन्डफोरखौ फाथायनानै लायोमोनब्ला दाहालागै माबा मोनसे जासिगौमोन हनै कन्ट्राक्टार बयफ्रेन्डखौबो मोजाङै माबा मोनसे बुस्लायनानै लानो थिनबाय गैया खामानि गैया आरो बेरगा नोंनियालाय नोंनि गार्लफ्रेन्डआ माने आंनि न'खौ सिफायनो मोननांगौ गुबुननि न'खौ सिफायबाय आंनि न'खौसो सिफायनो फैबावदों आइ जाथ'बायलै हनै हनै आफा फैसिनगौ नैबे फ्लेटखौ नुदों ना नोंसोर नैबे फ्लेटखौ नुदों औ आंनि अनजालु फिसाय मानो नुवाखै जानांगौ नुदों दे बे फ्लेटखौनो लानानै नोंसोरो गाबोननिफ्राय लामायाव जिरायनानै मागिनांगौ मिथिबायना मा मा प्रिया लाजिदों नामा हो बिफा नों मानो बेफोरबायदि इसिबां रागा जोंगासिनो दे आं मिथिया आं फ्लेटखौ थिखोबोनो बानानै गंसे लाना फैदों साथामनि बेयाव गंथाम बायनानै दोनफैदों बेखौ लानानै नोंसोर ओंखारलां गाबोननिफ्राय खामानियाव बुं नोङो माद्ला नोंनोखाना नोंनो आंखौ बेफोरबायदि खिथु होसोबाय थादोंना नोंनि थाखायनो जेरावबो सानसेखौनो दोनला नोङो लासिं सिं लाजिनो होनायानो गैया गन्थ'आनो गैयै बिदिखायनो सिगांनि माबायानो सोलायाखै आखलफ्रानो सोलायाखै बिदिखायनो दाजोंबो दासिमबो लाजायाखै बियो आंनि खिथुखौ माला गारगोन नोङो हो माला गारगोन ओइ लिपिका मा बेफोरबायदि रायलायनाय मा कल बेलाय मेन बे खोथाखौ नोङो आंनाव सोंनायनि सिगां बै दाउखिनाव सोंनाय नोङो लिपिका बिदि नों बोरै जानांगौ जाखो गावनि बसखौनो बेफोरबायदि होनोबालाय खिनिसो बस बियो हो नङा बियो आंनि थाखाय बस आरो आं बेयाव माबाबाबो जब मावनो हाया आं ओंखारलांसै मानो बेफोरबायदि जालाबायनांगौ जाखो लिपिका मानो इसिबां रागा जोंनांगौ माबा मोनसे साननानै नायहाय खर'खौ थान्दा खालामनानै बेफोरबायदि रागा जोंनानै डिसिसन लानाया गाज्रि जायोनोहाय डिसिसन लानाय टाइमाव बांद्राय खुसिबो जानाङा बांद्राय दुखुबो जानाङा बांद्राय रागाबो जानाङानो माइन्डखौ फ्रेस लानानै डिसिसन लानांगौनो लिपिका बेनिखायनो नोङो माइन्डखौ फ्रेस लानानै डिसिसन ला दे राखावसि आंबो मिथिगौ मिथिबायना नाथाय आङो बै डिसिसनखौ आङो एखेबारे बेजों आं थाजाबनो हाखाथाराहाय मा लिपिका बिदिजोंनो बोरै जानांगौ जाखो ओइ आब' माधुरि नोंबो बेखौसो मोनबाय जाहैबाय बेखौसो बोरै मोनखो आं रोङो बेखौसो मोनबाय माने माबालै बियो मिथिबायना जोंना दाउखिनि एक्सो बियो मा जाबानांगौ दे जाना माखौ नुनानै नों बेखौ बेयाव लाखिखो माखौ नुनानै माने इन्टारभिउआवथ' मोजांथारमोनहाय बिनिया मिथिबायना क्वालिफिकेसनाबो मोजांथारमोन ओमफ्राय नै एकदम मानसिनि एक्सपिरियेन्सखौबो नायनानै मोजांथारमोन नालाय ओंखायनो लाखिबाय आङो ओइ दाउखि माबा मोनसे बुंदोंबा नोङो नोंजों बेजों मावजाबनो हागोन ना हाया आंथ' हायोलै माधुरि आब' बेसो मावजाबा आंजों ओइ माधुरि आब' माबा मोनसे खालामनानैबाबो लिपिकाखौ लाखिथार मोनथिबायना हगार हरथारनाङा आंनिफ्राय नोंनिसिम गुरै रिकुवेस्ट जागोन दे फंबाय लाथिख' लिपिका नों मानो थांनो ओंखारबाय थादों नों थांनो हायाथ' आं मानो थांनो हाया हो आं मानो थांनो हाया आब' माबा जोङो जब मावनायनि सिगां माने जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामखायो नालाय एकर्डिं टु एग्रिमेन्ट नाम्बार रुल नाम्बार 4 माने नोङो माब्लाबाबो जोंनि कम्पानिखौ माने 5 बोसोरनि उनावसो जोंनि कम्पानिखौ एंगारनानै थांनो हागोनथ' आरो नोङो बे एग्रिमेन्ट पेपाराव साइन होखाबाय नालाय नों दा ओंखारलांनो हानाय नंलाथ' मा 5 बोसोर एग्रिमेन्ट पेपार औ लिपिका नों एग्रिमेन्ट पेपाराव साइन होखाबाय नालाय नोङो दा ओंखारलांनो हानाय नंला आं सोर मिथिगौ नोङो हो आं सोर मिथिगौ नोङो नैबे एमएलएनि फिसाजोखौ लाखिनो नागिरदों नोङो आं थाङोबा मा खालामनो नोङो हो आं थाङोबा मा खालामनो लिपिका जोंबो बेफोरबायदिनो एग्रिमेन्ट मावै मावैसो फैखानायहाय एग्रिमेन्टनि बारगा थाङा जोङो
मानो होनोब्ला एग्रिमेन्ट लायाबा आजिखालि गोगोम बे गासिबो खामानियावनो बिराद थगायलायो नालाय ओंखायनो जोङो माने फारनैबो साइडनिफ्राय जों एग्रिमेन्ट खालामो माने लिपिका माने जोङो जाय खामानियाव मावो बिसोरनि एग्रिमेन्टखौबो जोङो माबा खालामो आरो माने जुदि जोङो माने एग्रिमेन्ट लायाबाथाय खायसे दङ नालाय खामानिखौ मावफुबाय थानायावनो गेजेरावनो गारनानै थाङो ओमफ्राय जोंहा ओरैबो जाया जायो नालाय बेनिखायनो जोङो एग्रिमेन्ट खालामनानै आरामै खामानिखौ स्मुथलि हेन्डेल खालामो आरो जाहाथे खामानिया जोबैनि सिगां उल्था पुल्था जाया आरो एकर्डिं टु एग्रिमेन्ट नाम्बार रुल नाम्बार 7नि मथे नोंसोरो माने एभ्रि मान्थआवनो मोनगोन आरो सेलारिखौ आंनो सेलारि दाउखि बे नोंनिनो खामानिथारना बिनिबा गावजों ज' थाजाबजानो लुगैनानै बेफोरबायदि खालामदों बियो आंखौलाय खालामनो हाया नोंजों दाउखि राखावस्रि लिपिकाखौ एसे बुजायनानै होलाय जागोन दे आब' आं एसे ट्राइ खालामनानै आरामैनो थान्दा दिमागै बुजायगोन दे बेखौ आयला खाफालानो मारै लेंदोंना खाफालानो मारै दाउखि सकसो जाबाय आं मायथोबो नोंखौ गिदिं नोंनावनो ग्राव सफैबाय थायो माथो लिपिकाया ब्रेकआप जाबाबो माने आब' दाखालिबो ना जोंना दाउखिया ब्लाइन्ड डेटआव थांदोंमोन आरोना थाङै एकदम गासिखौबो लाना थांबाय बियो जावलागेनि न'आव थाङै लिपिकानि न'आवसो ग्राव गावनि एक्सनि न'आवनो आरो दायोबो नुबाय नोङो दाबो नोङो इन्टारभिउ लालायनानै लाखिबाय आरो फैयै लिपिकायानो बेयावबो ग्राव मालाय दाउखिनिजों लिपिकाजों खाफालावनो लिरनाय दंखायो खोमा सानैजों जुलि जानांगौ होननानै ओंखायनो गिदिं बिदिनो ग्राव सौग्रावलायगासिनो बिसोर सानैया है आब' नोंबो ना आयौ दाउखिसो लाजिबाय खोमा आयौ बाला नोंसोरो मासे अलसिया जालांखोहाय मालाय हनै मार्टिना जों हाथरखिसो मालाय दहायनो लिरखांदां ओमफ्राय नोंस्रा बेखौ लिरनानै दासो लिरखांदां एसे अलसिया नोंस्रा आरो ओइ जाबाय मा नायखो नायबाय थाखो जाबायसैहाय लुदुमि मिथिबायना जेने एक्जाम लाग'नो हाबाय आं बिसोरखौ एखेबारे अलसिया गोजाथारहाय जाथारा नुबाय गैया फेसानो गैया मा लिरखोथाय एग्जामाव एफा मोजां थियारि जानो थिनखानायावबो जादो फुजा डिउटिया जोब्बाय दे थुलो थांनोसै आयौ माला आरो फन हरलागासिनो बेलाय हेलौ मा थांगासिनो र' लुदुमिनिफ्राय थांनोसै आयै फाग्लि मा जालाबायखो नोंलाय मानो इसिबां हाखु दाखु पेपारखौ थाब नायनो गोसो जादोंहाय मा आङो दे होमबालाय आयौ बाला मासे गोरा होदों आयौ आंथ' मोननै लुलिना होनो हाबाय 2 मार्कल' मोनखागोन खोमा 2 मार्कल'नो नैबे गलाबथियाथ' खै मार्क मोनगोनथाय आंथ' गिखाबायसोहाय 0सो मोनगोन खोमा आंथ' सोंहरनोबो हाया मानोबो हाया एफा गोजान जिराय होबाय बायो जेबो सोंहरनो हायासै आंखौ नुदों नोंसोरो आंखौ नुदों इसिबांबो खनायाव हारसिं मा लिरनांगौथाय मोनथिला आरो